जोङो दङ रायमनायावहाय आरो पार्कनि साखाथियाव दङ मोनसे गोदान रिजर्ट खुलिदों आरो बे दाबो अपेनिं जायाखै दा जोङो सिगांनि भिडिअ'आवहायबो नोंथांमोना नुगोन माबादिमोन आरो दा माबादि आपग्रेड जाखो बेखौ नोंथांमोना देखायनो थाखाय दा 3 दिन जादों दा जोङो थ'दो गेटजों थांसै आरो गेट खाथियाव सलारनि मोनसे इलेक्ट्रिक फेस होनाय दङ आरो बे गासिबो बे रिजर्टखौहाय बेंथिजोबनाय मानोना बेयाव नेसनेल पार्क खाथिखायनो बाव मैदेर फैनो चान्स थायो आरो नोंथांमोननो देखायनो बे जाबाय बेनि हाबग्रा गेट आरो बेखौहाय बेजों हाबलाङोबा नोंथांमोना नुनो मोनगोन बेनि सिङावहाय मा मा दङ बेखौहाय नोंथांमोना देखायनोसै अब्ला नायदो बे जाहैबाय सिंनि आरो बे सिंनि लामायावहाय बेफोरबायदि दंफां गायनाय दङ आरो लामा जिं जिं बेवहाय समायना रमायना बिराद मोजां बिबारफोर गायनाय दङ आरो बे बिबारा आरोबा बिराद मोजां नुयो आरो बाहाय मोनसे प्रग्रामनि थाखाय मोनसे स्टेज पारफर्म खालामनायनिबो सुबिदा दङ आरो बेजों लोगोसे मानोना बेवहाय बिराद मोजां जायगा रिल्स लानो थाखाय आरो लामानि साइड साइडआवहाय बेफोरबायदि बिबारफोर दंजोबो आरो भिडिअखौहाय बेखिनियाव फोजोबबाय मोजां मोनोबा लाइक खालामदो।